दिनैनि गाहाय रादाबफोर। सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि जोबथा आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। फैगौ 30 नबेम्बरनिफ्राय फरायसाफोरा मोननो हागोन स्कुटि। रायजोनि 35,800 फरायसाफोरनो रायजो सरकारा गथायगोन स्कुटि। गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि जोबथा आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानाय फरायसुलिफोरनो होनाय जागोन स्कुटि। बेनि अनगायैबो 75 जौखोन्दो एबा बेनि बांसिन जौखोन्दो मोननो हानाय फरायसाफोरनोबो होनाय जागोन स्कुटि। बे बाथ्राखौ मिथिहोदों रायजोनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ। खौरांगि इमेलाव डक्टर रनज पेगु बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला गासै 29,748 फरायसुलि आरो 6,052 फरायसुलाफोरा स्कुटि मोननो हागोन। मोनसे गोजोनथाव बाथ्रा दि आसामनि हाजोआव थानाय बर'फोराबो हायेननि ट्राइबेलनि सिनायथि बिलाइ आरो हायेनाव थानाय कार्बिफोराबो हाजोनि ट्राइबेलनि सिनायथि बिलाइ मोननो हाफिनसिगोन। 1982 इं मायथाइनिफ्राय मोनबोनाय बे सिनायथि बिलाइखौ थांनाय माखासे दानफोराव बन्द खालामनानै दोनथ'नाय जादोंमोन। मैयानि केबिनेटआव बेखौ फिन गनायथि होफिननाय जाबाय। नोंथाङा गोबां रां आर्जिनो गोसो जादों नामा? जुदि गोसो जादों अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। निउ इन्डिया टेक्न'लजिज मास्टार फ्रेन्चाइज अल आसाम एटिएम सार्भिस हिटाची एटिएम एन्ड टाटा इन्डिकेस एटिएम फसंनानै नोंथाङाबो गोबां रां बुथुमनो हागोन। लाइमोनफोरनिफ्राय जागायनानै बैसो जानाय गासिबो बैसोनि सुबुंफोरानो बे फालांगिजों गोरलैयैनो रां आर्जिनो हागोन। नोंथांनि गामियावबो बे एटिएम मेसिनखौ फसंनानै नोंथाङाबो मुलाम्फा मोननो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 7002005072 एबा 9401230135 जानबुं अनजिमायाव दिनैनो सुलाद ला।